बेदरजों नै जोगोनारजों संगोन आरोना जोगोनार बेदर ओमफ्राय नैबावहाय आङो जिरा सामब्राम गुफुर हाइजें माबा माबि मस्ला आरोना गलमरिस आरि दंफां बिगुर माबा बिगुर गासिबो गरम मस्ला आरि देनानै लाबाय बेयावहाय जमायैनो ओमफ्राय दायो सामब्राम एवगासिनो आङो मस्ला होनोसै दायो हालदै बिदिनो दायो नै जोगोनारखौ होनोसै साराजों गाबजोबलायो ना मिथिया बेखौ गिदिर खालामनोसै आं एसे गोदौहांबाय रुइबाय ओंख्रिया रुइबाय जोगोनारा थुग्लिजोबखांबाय आरोना बेखौ जबहोनोसै दायो बेखौ जबहोनोसै आङो दसे लाथा लाथा जाहांबाय मोनसिगोनानो आरोना नै दायो दुन्दिया होनोसै बे दुन्दियाखौ तो लोगोफोर आंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो आंनि रेसिपिखौ प्लिज अन्नानै कमेन्टआव लिरनानै गालांबानो जाबाय आरो आंनि चेनेलखौ गोदानै नायदोंबा अन्नानै आंनि चेनेलखौ प्लिज साबस्क्राइब खालामनानै होलांदो आरो मोजां मोनोबा लाइक खालामदो आरो आंनि चेनेलखौ हानायमानि शेयार खालामना होलायदो लोगोफोर आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुना होबानो जाबाय मानोना नोंथांमोननि बुहुद सापर्टनि गोनांथि आंनो स' Thank you so much आंनि भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय बयनिसिमबो and love you all bye bye